सोरबाबा माइ हादों, सोरबाबा दांग्रि सरदों, सोरबाबा माइनि मोथि बुथुमदों। रंजा बाजा रायजोफ्रा माइ आबाद हानायाव बयबो मुखुब। बानाय गैया, मेंनाय गैया, बयबो खौसेयैनो माइ आबादनि फोथाराव मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सामु हाथाइ रुपहि VCDCनि बेन्दोङाव थानाय बागमारा गामिनि रायजोफ्रा बोथोरनि माइ आबादनि फसल दैखांनायाव जोबोद मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। गिबियावनो रायजो बड'लेण्ड खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियावनो बरायग्रोनानै लादों। नोंगौ, नैबे समाव आं दङ बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपहि VCDC सामु हाथाइनि दरसे फिसा गामियाव। बे गामिनि मुङा जादों बागमारा। बे बागमारा गामिनि जे माखासे रायजो राजाफोरा गावसोरनि दैज्लां बोथोराव गायनानै दोननाय जे माइ आबाद बा माइ फसल, बे फसलखौ दिनै गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरजों हागासिनो दं। बेनि बागै आं दिनै बे गामिनि माखासे सुबुंफोरनिफ्राय आं मिथिहोनो दिनै नाजागोन। गिबियावनो नोंथांखौ रायजो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों बरायग्रोनानै लाबाय। नोंथांमोना दिनै माइ आबाद मावबाय बा बे बेलानि सोमोन्दै मा बुंनो सानो? जों दा रायजोआ जेसेबां खस्थ' खालामदों, माने जोंहा माइखौ जेरै मोननांगौ ओरै मोनाखै आरो। रायजो राजाया जोंहा दिनै बिराद खस्थ'नि गेजेरजों जेनेबा मेचिन लगायो। दैमायाबो खाथियाव दं नालाय, दैमाया थारमाने दैखौ माने स्र'रै लांजोबो। ओंखायनो जोंहा खेथि आबाद खालामनायाव एसे उसुबिदा जायो, दैनि बिराद प्रब्लेम जायो आरो। हमना ला आथिखालाव जेनेबा जेरै माने बै सलार बायदिसिनाजों सारनानैसो जोङो खेथि आबादखौ दिखांनाय जायो। आरो थिग बिदिनो दा भाग्यनि अननायाव एसे एनै माइखौ मोनदों आरो मोनाखै जों एबार दाना हासार होनायजों दै सारनायजों मथा मथि अनेक खरसा थांदों आरो जोंहा। बे खरसानि बिनिमयाव मथा मथि भाबिनो थांबाथ' जोंहा लाफा लाबा जेबोआनो जाया। थेवबो रायजो हिसाबै जों मावनो गोनां जायो आरो। ओंखायनो दायो जोङो सरकारनि भाबै जुदि माबा मोनसे दैनि जुदि सुबिदा जुदि मोनोबा बांसिन जोंहा रायजो राजाया सुबिदा जायो बा खेथि आबादखौ मावनायाव बांसिन थारमाने लाफा लाब खालामनो हायो आरो। नोंथांमोननि जि माइ आबाद मावनाय, गोबां माखासे समाव जे गोबां अखा हायासै बा गोबां बिदुं दुंख्रावनायनि जाहोनाव माइ आबादा दिनै गोबां रानख्राव रानसि जादोंमोन। दा बे बेलायावबो दे नोंथांमोना नैबे आबादाव इसेब्लाबो मोननो हादों, बेनि सायाव नोंथांमोननि रायजोनि जानानै माबायदि गोजोननाय दं? रायजोनि जानानै जिखिनि रायजोआ खस्थ' सहायनानै जिखिनि खरसा खालामबाय, माने जिखिनि मोनदों बेखौनो जोङो रायजोआ गोजोननायनि हिसाबै लानांसिगोन। नांगौखौलाय बबाव मोनबावनो जोङो। जेसेबां सानदोंमोन एसेबां मोनाखैबाबो जिखिनि जादों बेखिनियानो रायजोनि थाखाय जथेस्थ' आरो। थेवब्लाबो बिनि सायाव जुदि माबा मोनसे अनुदान बा सरकारनि हेल्प जुदि मोनोबा बांसिन जोंहा रायजो राजाया बांसिन माने मोजां जायो बा खेथि आबाद मावनायाव बांसिन सहाय मोनो, उन्नतखौ बांसिन खालामनो हायो बेबायदि। आरो लोगोसेनो जोंहा बे दलंनिबो बिराद प्रब्लेम। बे दलङा दा माने मेचिनबो लाबोनाया ट्रेक्टरबो बारहोनो हाया। रायजो राजाया बिराद खस्थ' जायो आरो दैज्लाङाव। दा नै मेचिन माइ हाग्रा फैदों, माइ हाग्रायाबो माने फैया। बे दैमानि थाखायनो फैया, बे दलंनि थाखायनो। जों दैज्लाङाव माने खेबब्रै खेबबासो जों माने फाहामनो गोनां जायो। दै बानाया जेरै हाजोनिफ्राय फैयोबाथाय लोगो लोगो दैया थारमाने दलंखौ बुफायनानै लांखायो। बेनि थाखाय जा एसे उसुबिदा जायो। दैया आरो स्र' थाङो नालाय माने हाया रानसावजोबनो हायो। ओंखायनो जोङो लास्ट टाइमाव मा जाखो, रायजो राजाया माइ गायनो गोनाङाव मेचिन सारनो गोनां जायो लास्टाव। बेफोरबायदि जायो आरो। दा जोङो माखौ गोजोननाय हिसाबै बेखिनिखौनो गोजोननांसिगोन आरो जों जिखिनि माने भगबाना जिखिनि होदो, जिखिनि खस्थ' खालामनानै आबाद थिखांबाय बेखिनियानो आरो जोंहा। माखासे गामि ओनसोल बा माखासे नोंथांमोननि जायगायावबो दिनै माइ आबादफोरखौ माखासे उरायनाय थासारियाव दंमोन। नोंथांमोननि आबादाबो बेफोरबायदि जादोंमोन नामा? दामानो उरायदों, खिन्थु मथा मथि बिगा किसुमान बायदियाव 2 मन 2.5 मन बिदिसोल'। मेक्सिमाम अन्य बोसोराव जोङो 12 मन 15 मन ओरै मोनोमोन। एबारनि बोथोरा थारमाने ओरैबायदि रानसाव बोथोर, 2 माह सिरिलि अखा हायाखै। बे अखा हायैनि जाहोनाव जोंहा माने माइआ 2 मन 2.5 मन 1 मन सोरबा बायदियाथ' मोनाखै। बिराद लस आरो बेखिनि फोथारा पुरा लस। जोंनि रायजोनाल'सो एसे ओरैनो आदाराव। नंगौ, नैबे समाव बागमारा गामिनि रायजोफोरनिफ्राय दिनै माखासे मानि बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय। थारैनो बिथांमोननि जे थांलाय फैलायनि जिथु लामानि दालां,
बे दालांखौबो जेन बिटिआर सरकारनि अननायजों जेन मावफुंनानै होयो बेखौ बिथांमोना माखासे मिजिं थिदों आरो नैबे माइ गायनाया दैमानि जोबोर साखाथियाव थेवबो बिथांमोना जोबोर खस्थ' खालामनायनि गेजेरजों गावसोरनि बे रायजोनि माइ गायनाय बेखौ जाफुंसार खालामनानै दिनै जोबथा बुब्लियाव माइ हानानै बिथांमोना गावसोरनि फसलखौ दिखांनानै लाबाय जेन इयुन समावबो बिथांमोना बेफोरबायदिनो मावनानै गावसोरनि आबादखौ बा रायजो खुंनायखौ जेन जाफुंसार खालामलांबाय थानो हायो बेखौ राइजिं बड'लेण्डनि जानानै मिजिंथिनानै दिनैनि बे फोरमायनो गोनां खौरांखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।